नोंथांमोना गोबाङानो सोंहरगासिनो दङ नैबे गहपुर दैमालुनिफ्राय गसाइगाव जि बास खारगोन बेयो गाबोननि फुंनि 4 बाजियाव खारगोन आरो गसाइगावनिफ्रायबो फुंनि 4 बाजियाव खारगोन होननानै आङो मिथिनो मोनदों। दायो आङो गहपुर दैमालुआव दंफैयो। दा आं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों डिटेल्स आपडेटखौ होनो थांगासिनो दङ। दा आङो बासनि सिङाव हाबगोन, बासाव मा मा फेसिलिटि दं आरो बासनि बिगोमा दङ बिथांमोनजों आङो दान्दिसे सावरायनानै नोंथांमोनो नैबे भिडिअनि गेजेरजों आपडेट होनो थांगासिनो दङ। आरो लोगोसे नैबे भिडिअनि स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारबो होगोन आं नोंथांमोना जाय माने बे बासखौ हमनो गोसो जादों बा गहपुर दैमालुनिफ्राय बा गसाइगावनिफ्राय। दा आङो बासनि सिङाव हाबनानै खोन्थानो सानदों नोंथांमोना, बिदिब्ला फैदो लोगोसे आंजों। बासनि फेसिलिटिया बेनो सिटनिया बेयाव गासै 40 जन 50 जन मानसि जानायनि केपासिटि दङ। दा बाथ्राया जाहैदों बे बासआ बिगुमाया बुंनाय बायदिब्ला एसि गैया होनदों। माने एसि गैयैनि जाहोना जाहैबाय माने बेयाव जेनेरेलि खायसे एसि होब्लाबो खायसे एसियाव थानो हाया नालाय, खिन्थु बेयाव माने जेनेरेलि माने होदों खायसे एसिखौबो माने मोजां मोनाथ' बिनि थाखायनो। दा आंजों लोगोसे दं बास सालायगिरि बिथां। दा बास सालायगिरि बिथांनाव आङो माखासे खोथाखौ सोंना लासै। नोंथाङा नोंथांनि इन्ट्रडक्सनखौ एसे आंनि नामा जाबाय सुकुराम नार्जारि। जोङो दा दैमालुनिफ्राय 4टा बाजियाव खारगोन, ओमफ्राय ओजोंनिफ्राय रिटार्न फैफिनाया 4टा बाजियाव। जों ओरै रौता मंगलदै जानानै खारलांगोन, बायहाटा जानानै। रौता मंगलदै जानानै। मंगलदै जानानै बेनिफ्राय उदालगुरि जानानै मानो थाङा? थाङा थारमाने बेजों गारि हगारखानाय आरो जों हगारखानायखाय जोङो थाङासै आरो बेनिफ्राय नङाबा गारिया बारा जागोन होननानै गारि मालिकआ हगारासै आरो। माने अलरेडि गारि मालिकआ माने बे रौतानिफ्राय ओरै उदालगुरि साइडआव माने बे लाइनजों हगारखादों आरो। बे खैथायाव मोनो जेनेबा? ओरैनो उदालगुरिनिफ्राय 5टा बाजियाव मोनो। 5टा बाजियाव मोनो उदालगुरिनिफ्राय खारो आरो। आच्छा, बे दैमालुनिफ्राय गहपुर दैमालुनिफ्राय जेब्ला रङिया मोनहैगोन बा रौता मोनहैगोन बे खैथासोआव मोनहैगोन जेनेबा? ओरैनो बेयाव 12टासोआव मोनहैगोन। 12टासोआव माने होनबा रङियायाव 12:30सो जाहैगोन आरो। होमबा 12टा बिदि मोनहैगोन आरो। होमबा जोङो माबायाव बे बासआ अब्ला गसाइगावसिमाव 5टासोआव मोनहैनाय जाहैगोन आरो। 5:30 गसाइगावनिफ्रायबो रिटार्न फैफिननायाबो बे टाइमावनो फुंनि। नोंथांमोना अब्ला खोनाबाय फुंनि 4 बाजियावनो आरो 4 बाजियाव खारगोन। जाय नोंथांमोना गसाइगावनिफ्राय गहपुर फैनो गोसो जादों, दैमालु फैनो गोसो जादों, होमबा फुंनि समावनो नोंथांमोना रेडि जानानै बे गारिखौ हमनो हागोन आरो, नङा होमबा? ओमफ्राय नोंथाङा बहानि? आं उदालगुरि। उदालगुरि, जोंहा बिथाङा उदालगुरिनि दायो गहपुराव दंफैयो। बेनिफ्राय कन्टिनिउ बासआ दैलि सोलिबाय थागोन नामा? दैलि सोलिगोन, दा सानसे बारनानै सोलिथ'सिगोन। दा बे गंसे दंथ'यो आरो। सानसे बारै सानसे? उनाव बिनि बैसागु बायनानै रेगुलार जागोन। रेगुलार। दा जेनेबा बे बासआ जुदि गाबोन थांबायब्ला समनिया फैफिनगोन आरो, माने सानसे बारै सानसे आरो। दा बैसागु बायसान्दि आरो। बैसागु बायसान्दि। अब्ला नोंथांमोना खोनाबाय बे समाव माने नैबे बैसागु बायसान्दि बे समाव एसे सिंगोल बायदि जागोन आरो, नङा होमबा? सानसे बारै सानसे। बेनिफ्राय बैसागु बायोब्ला बुंदों बिथांमोना दैलि माने गारिया सोलिबाय थागोन, नङा होमबा? दा गहपुर ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे मिथिहोबावनाय, बे गहपुर दैमालुनिफ्राय बे बासआ बबेथिं जानानै खारगोन बेखौबो नोंथांमोना एसे डाउट जानो हागौ। दा आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार होगोन। बे बासआ दैमालुनिफ्राय आलुपारा, सेंमरा, ककिला सारियाली, गहपुर बे जानानै खारगोन आरो। ककिला जानानै खारा आरोना, बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोबाय। बेखौनो दायो नोंथांमोना जाय गहपुर ओनसोलनि बा दैमालु ओनसोलनि जोंनि बे एरियानि जे बिथांमोना बे बासखौ हमनो गोसो जादों, अब्ला नोंथांमोना दैमालुआव हमफैनो हागोन, आलुपारायाव हमनो हागोन, सेंमरायाव हमनो हागोन, ककिला सारियालियाव लोगो हमनो हागोन। बेखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे गहपुर ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोनाय जाबाय। गोजोन्थों।